नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रजे नोंनिनो खोथा सानना फैयो मानो जावलिया फागुना गोसोनि खौरां लाना उसाव बादाव जायो गोसो आंनि फोरमायहरनो गोसोनि खोथा सानना नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रजे नोंनिनो खोथा सानना जावलिया नै जावलिया अरहेनाय बिमा एसेबां गिदिर फिसानि बिफा जानानै बे गोसो आरो मेगनखौ दासिमबो सामलायनो हायाखै लाजिनाय मोनासै बियो सेंग्रा गोरलै बायदि मोनबावदों बिमा नों बेफोरखौ मा बखिलाबायदोंब्रा बखिनायल' नङा नोंनि बे गोसो आरो मेगना सानफा एफा सोलायलांनो हमगासिनो दङ नों बेफोरखौ मा जानला मेला बखिलाबायदोंब्रा दा होना लायनांगौ बेखौ हले गोसोआव गैया बोथोरफ्रा बारग'लायलांसै बेफोरखौथ' बुंजायो मा खालि रुवाथिजोंल' माबा माबि सानलाबाय थायो रुवाथि सासे लानो हाया खालि सन्देह नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनासंनो आंहा सम गैया दा हानाया हले दिनैनो मोनफैथारनांगौ दे नोंलाय बेफोरखौलाय माथो खर' साबायदोंब्रा नै थांनोसै आं दानो थांसै नोंबो गथ' मावना जानो फैदोंबा मोजाङै मावना जादोहाय दख'ना फैखो आदै दिन्थि गोसोफोरखौ बोलिया दा खालाम आंजों हले बेफोरबायदि गोरोबनाय नङा Salah, menda. Hap masalah baik kebra. Beberku tun. Nungha gusu tunai pun lagi ya bra. Hot, ang mitspirale beberku. Bobe umarau junu munai bra nunglai. Gusu tunai kan huncia. Gusu tunai le jamba, mujang munai. Hot, mitjalang. Ma gusu tunai, ma mujang munai bilai. Gusu tunai le jamba. गोसोजों गोसो अरजाबलायनाय खाथियाव मोनलायनो गोसो जानाय सब खुदुमलायनो लुबैनाय बेखौनो बुङो इंराजियाव लाभि हिन्दीनि प्यारा सिखि आं मिथियालै फैला हाय बुरबक आंनि नामा फैला नामा फैलाव होन फैलाव बसुमतारी बावदोंलै फैलाव नोंनि जिउआबो जाथों गोलाव थौ खामानि दामानि बाथो खै जरा नायनो नोंलाय दैमा जिङाव गोसो थोलायनायखौ Hey!
साला नक्था माहाजोना रुवाथिबो लाला माबो लाला मालायनि गोसो थोलायनायफोरखौ नायनानैसो गोसोफोरखौ खैरोम दैरोम मोनलायलांबाय थानो बालायलांलां बेबायदियाव र' दाब्ला माहाजोना सोंबाय दंखायोबो र' बहुत थायो गारसिगोन आं बे साननैसोआवनो आं सिख्ला रुवाथिफोरजों बारा सोमोन्दो गैयालै आं बेयावनो हारा गारनो मोनबानो जाबाय बेबायदि सिख्लाफोरबो गैया रुवाथिबो गैयाबा आं गोसोफोरखौ गोरान गोरान मोनलै नों थानबा थालाय हाब माबायदि मानसिलै बियो आं लब लब हिन्जावनिल' लब मोजाङै मावना जानांगोनलै फंबाय आच्छा फंबायनि मुङा मा होन्दोंमोनलाय मेख्ल'लै आदा मुङाथ' मोजाङानो आच्छा मेख्ल' फंबाय आंनियाव जुदि दाहोना थानांगौब्ला मोननैसो नेमखान्थिखौ मानिना सोलिनांगोन हागोन ना फंबाय हागोन आदा आच्छा फोरमायना होबानो जाबाय नाम्बार 1 आंनियाव जुदि दाहोना थायोब्ला रुवाथिजों रायलायनो मोननाय नङा आरो नाम्बार 2 जाहा ताहा समाव रुवाथिनाव दै बिना लोंनो मोननाय नङा आरो नाम्बार 3 रावबो गैयाब्ला रुवाथिजों सिनेमा टिभि नायनाया एकेबारे बन्द बुजिबायना बुजिबाय आदा आरो आद्रा थानाय नेमखान्थिफोरखौ आं लासै लासै फोरोंगोन जागोनथ' जागोन थु थु आबौ सोर जाखो माने मेन्डेला एक्टर गाजोला जिराय जागोनलै जागोन आबौ जागोन हा माथो खौरां खौरां माने आबौ हायनामुलि नांगौमोनलै आंनो मा सुन्दुर मुन्दुर मानसियालाय सुदुर मुदुर माने नोंलाय माथो अनेक जरा खालामना होबायनो बेखायसो फैसा दं फैसा हाट मा फैसा नांलायगौब्रा होद मा सुन्दुर मुन्दुर मानसियालाय गोजान जा नङाबा साला नोंबो दानो खिथु खामफ्लाय सिथाबोगोन गम मोनाखै हाट मा सिस्टेमब्रा बोरायालाय आरोबावसो बुंदों नों थांगोन ना साला थांगोन नोङो थांगोन फैसा गैया हायनामुलि लांनो फैयो साला थाखा नङाबानो जेबो खामानि मावा दायना फाथिना फबबासो गम मोनगोन साला बेटाया फौ साला हा दाहोना सासे लायनो होननायालाय लायलिया गथ'आ हारसिं जोबोद खस्थ' जाथारबाय रायलायखादों सोंखाना दोनदों आं दा बेलासियाव थांना लायहैनि हा थाब थांनानै फैबानो जाबाय आरो फैयोबा लाबोफाखा थांनि बे गंगा गुजायानो थिग जाथारगोन बेखौनो लाबोथारनांगोन सासेखौथ' थिग मुलि बाहायखाबाय लावगि नै लावगि आबै माबा आबै ओइ दै गिलाससे लाबोनायसाय लांनि आबौ नै आबौ दैया आयौ आबौआ लाजिगुथ' सालिया नै फंबाय बेवहायनो जिराय ओइ बिमा ओरै फैलायसाय लाबोखामारबायबो फैखानायखाय लाबोखाबाय आं जिराय फंबाय ना ओइ लावगि नै दै लोंनो खोमा होफैनायसाय न दैया आयौ माबायदि मानसि बेलाय
आल्ट्रा मडार्न सिख्लाफोरा माथो हो आंखौ नायनि दिनै माबायदि दालाय माथो शाहरुख खान बायदि नुदोलाय सोर हागोन दिनैलाय मासि गोरा Hei, Fwila, मा जादों नोंहालाय? दै लाबोलायाखै दै गांदां लाङा आङो नोंहा खावना लोंफैनो आखाइ गैया इस्रा नों लाबोदोब्रा सिख्ला मानसिफोर होफैनाया गोदै जायो लां दै गांमारदों आदाया आदा गाङाखै माथोब्रा गांदों आदा होनलायदों आदा होनलायदों आदा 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 नै आदा दैया ओइ दै ओइ आबो मा खालामनो जाखोलै बेलाय र' नों बे फार्स्ट राउन्डआवसो देरहाबाय र' सेकेन्ड राउन्डआवसो नायगोन आङो साला मा सिस्टेमनि हिनजावलै बेलाय हेलौ फैला बा गोजां बोथोराव एसेबां गोलोमबाय नोङो गोलोमनायखौसो नुदों नोङो मानसिया मा जादों आच्छा मोनसे फट' खेबनि र' नायगोन र' आंबो बरिया आल्ला बरिया ओइ मादै मादै दंना गैयाब्रा मेख्लालाय ए मेन्देला औलै मादै सिमाना हायाखै बेनोथ'लै मादै मेख्लाबो नायनो होनना बुंदोंमोन जोंहा हगार हरा जोंहा सम गैया 4 बाजिबायब्रा मादै करेक्ट टाइम जाबाय आंनिया बेलासिनि 4 बाजिबाथाय सुट्टि बेलासियाव आरो सिनेमानि टिकेटनि एलाउन्स होनदों आरो मा नोंहा मोजां माहाजोन मोनदों थां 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 ओइ ओइ लौगि दंना गैयाब्रा मानो नांगौलै सेंग्राहा लावगिखौ मानो नांगौ अह आदै हालावबो थाङा बैयावबो थाङा गाननाय जोमनायावले थाम्फैयाबो बास्लाबनो हाया सोरबायदि माहाजोनाबा लायो बेफोरखौ आइहे नों मारगौ खिनाया लाजिया नुनायासो लाजियो आदैया लटारि टिकेट लागौमोन ना आरो लटारिसो जासिगोन साला नै फैला मेख्ल' ओंखामा जाफैदो माथो इख' गैथाराब्रा ओइ जि मोन्दों बेखौनो जालै नाफोरखौथ' गुरहैजायो लावगिया एसे बुजिनांगौब्रा मा बुजिनो नों होफैनाया बै जिगाब फुजायाव सैमाया खिनाय दं र' लायनि आं जादोलै जादो जादो नोंहालाय बाराबा थोरसि फिनजाब गारहरगारगोन आङो लावगिया गै मा जाखो आं मा आं जाबाय थाखो नों होयोब्ला सैमा खिल' नङा नोंनि खिखौबाबो जागौमोन आङो है फाग्ला नों मानो खिखौनो जाहै नोङो मोनजालाय बायदि मोनलायदों नोंनि रागाया बानलु खेबजां बायदिलै आगै आलुबा मोदोमब्ला जाबावगौ थै फाग्ला थै हेल' सोर बुंदों ए आइ माइनाव मा खौरां हा लोमजानायमोन दं ए होमब्लालाय साननैसो न'आवनो थाफैथ'दो
अ दं रायलायनो नै बिमा माइनावा फन हरदों रायलायनोनो हेल' आइ माइनाव मा लोमजानाय मोनदों गोबांथार नामा न'आवनो थाफैथ' मोजां दे दोनबाय दे न'आवनो थाफैथ'थ' साननैसो हा नोंहालाय बाजाराव थांनो होननाया थांला सुखिजाया मोनफैलाय लांगौ बियो अह बावदोंसो नै बै मेख्ल'खौ हांसोखौ गोदानानै दोननो हो आं थांनोसै दे जागोन दे गेलेरानो माथो नै दै गुदुङा ओइ मेख्ल' हांसोलै माथो थिगसे जानांगोनलै गोबावथार जाबाय मोनजायैया सिखारना लानि र' साला हांखोआरि साला हाबासो सुथि लांखोब्रा खिनो ओंखारनाया हामथारला सोर दंब्रा खिनो ओंखारनाया हामथारलालै सोर दंब्रा सोर दङ फाग्ला बोरनाय खियाबो मोदोमलायदोलै मा जाखो लोगो फाग्लायालाय सिलौफोरखौ बुबाय बायदों नामा बायदिलाय आइदै खिथुआवदों लाबोजों बाले सुथि आइदै हे माथो गैया माथो फाग्लाया फाग्लाया मा जाखो ओइ साला फैलाया दै गुदुंजों खिथु सुनाया दोला लांजोबबाय सालाया सिफुलालै बियो दासो मोनदों मा जादों मा जाखो माबालै ओइ फैलाया दै गुदुंजों खिथु सुनाया दोला लांजोबबाय जावलिया हाबे लांगिया दुखु मेजेमखौनो बोनायबा माथो जायो बे मेख्ल'लाय माथो जाखो हाबे हांसो गोदा हांनायालाय बहा फोनैनो हानो थाङानै लावगि नोंनो फोनै मा जाबावनांगौ बेलाय बेसेबां थुदों